थांनाय गोराक साल पानिसागर बुखास्तेनि दामसरानि कासको पाराओ थाइनो तुइलायै ब्र हदाते चरै हदानि बिसिंगो उरपाथिलायै न खुक सकसालायो ते सागर दुकुमानबायो गोबांमा बरफ रक स्रां सालो o थायोनो पाइको पारा ते कासको पाराओ थांगै नायखा टिटिए दिसिनि सामुं चारेफां आदं एबा em बबरन्जन रियां ते गायनाय हदानि बरफ रक बायनो कक साका ते गोजान गोजान खे टंलायनानि ते थांचा खे टंलायनानि बागै कयखा गायनाय हदानो em बबरन्जन रियां स्रां सालो वाइनि माका थांमे आजां के वाइ हावाइ हां बिहा रके वाइनि माका खापरा फुं थामबि 3 बार आउनो नमा 3-4 बार आर खेव मौ तातेबो से भाके ब्राव खानो हरो फायो दल दल खेतै फायो कमसे बिजना हरनाता फायो ते खेना को त्रिजन आर खे फायो प्रशासन सासे जुं बडि खें सिंखे ब्रेक खें नाय हिए एफआईआर फरि हा रिनि हिलाय हा आंखे रिबो लगे लगे ओसी के साहा एफआईआर रि रोम लाइ मन फ्राइने